그래, 아클라. 가다팔 반대가 만에 생거는 되잖아. जों गामि जानानै मेम्बार बिथांमोननाव एसे सोंनो नागिरदों जे जोंनो मोननांगौ बुस्थुफोरखौ मोनजोबबायना मोनजोबाखै आरो थिंख्लि बिबार खानाया जाजोबदोंना जाजोबाखै एसे फोरमायना होनो थाखाय खावलायदों। नोंसो नायदों नालाय 우리 기초도 가이던데 라이저는 आंनायाना थाबायासै आरो एकदम दलद थाबाय थादों। जोंना नायगिरि बिथाङा बेखौ हमनाय जानानै दा बे बान्नाय खालामनायाव एसे गोरोन्थिनि थाखाय बिथांमोना एसे गारि गारनानै जोंनाव माखासे गामिया गारनांजोबदों दा बेखौ जोंहा गोसोआव गैला दा ओरैनो दालां होननानै जोङो बे जिनिसखौ जोङो बेबायदि खालामनाय जादों आरो दा ओंखायनो आङो माखासे नोंथांमोननि नेम निथिजों जोंनि नेम निथिजों माने मिलाया हिसाबै बे गुबुन हिनजाव मानसिफोरखौ एसे खेमा खालामदो होननानै आङो नैबेनि गामिनि मान होनो गोनां रायजो राजाफोरखौ गावबुराजों लोगोसे आफादगिरि नेहाथारिफोरखौ आङो खावलायनाय जादों आरो माने नोंथांमोननि नेम निथिजों जोंनि नेम निथिजों मिलायो दा जोंनाव माखासे बेबायदि बिबानफोर दाननाय आरो जेन'बा जोंना नोंथांमोननियाथ' 400 गाहाम किल'मिटार जायो जोंना माने 50-60 किल'मिटारावनो जोङो बे जिनिसखौ बायोबो मायोबो गावजों गाव एसे टाइम फोनांलायदो होननानै बे थिंख्लिखौ माबाखौनो बिबानखौनो दोनथ'बाय बिदि जादों आरो दा ओंखायनो जोङो माने जोङो दसिगिरि जाबाय माने दायनिगिरि जाबाय दा ओंखायनो जोंखौ अननानै खेमा खालामनो बियो दायनि थाखाय होननानै आङो गेजेरावनो आखाइ खबजोबनो आङो गाबखौनो
그만이 알았어. 아마는 그래서 그 생각을 जों गामि हिसाबैबो जों एसे फोथांनाय आरो फोलावनायखौ जों नाजागोन जोङो गोबां गैया 2500 फैसा 2500 फैसा बेखौ नोंथांमोना मा रोखोम केलकुलेसन खालामलायो जों नायनाय जागोन 2500 फैसा माने माबायाबो जोंना सिगाङाव सिग्रा बेनिफ्राय माबा लिरनायाबो बान्दोबा हिसाबै जोङो 500 थाइसेखौ जोङो होनाय जादों बारायनो समाव दा बेफोर माने जोंनि जानायफोरखौ सिमा खालामनानै